सरकारनि लामसगोन खरक बसो थाकिनि लगे 20 परिवार जोंने 20 परिवार नोंथांमोन वानसुनि तिप्रा मथा फायखे आंबो न साजा यांगै फायखा र नों बिसि बोसोर फायखा बिजेपि खायमानि जे आङो बहुत जे सफाय मानसि खायमानि नोंसा दाबि दाबाराव मा यांगै आं फायखेता हाजालियाव परता मथावले दाबि दाबा मा नखनि वानसु आसा खायो मावानो जोंनि राजा दं माबा बो गामिनि फायखेनो जोंखौ दैजिलै बिदि बाजार गान्दार दिनै मोनसे अनन्त सादन ओके ठीक আছে दिनै चिनि लामप्रा हाटिओ जों कायसा चिकनजा कायसा चिनि गैदारिं तायरो जों दिनै कमन पार्टी स्पेशली बीजेपी Ipft Cpim Yakarwi चिनि अ पार्टीओ चिनि बुबाग्रानि जे आइडियोलॉजी वो तिप्रा मथाव फाइ चिनि बाना रोम्फाइखा प्राय कुरी फैमिली मतो चिनि वोटर अंखा 85 वोटर अलरेडी तिनी बरसंग बसा बाना रोम्फाइखा जों बरनो खाबाय खुबाय जों बरनो यासक सावो ताइबो बसकांगो चिनि आरो लिस्ट दंगो बरक बीजेपी नि बरक रक चिनो मथाव फाइनान बगै बरक सुबे कम्युनिकेट खाइ दंगो खुमलुं फासिङो ताइबो चिनि गोबां जयनिं दंगो जों बसकांगो ताइ कयदिन बिसिङनो जों अ चिनि ताकाजला विधानसभा केन्द्रवो ताइ इंया हम्पनो प्राय चिनि 100 फैमिली रक चिन जयनिं अंगै दंगो कमन पार्टी नि फाइ दंगो जों बरनो बहायनो दाखि नाहरनाय ताइबो तंचिन थाने जारा ताबो किसाब बखा उद्रुम तनाय रबाय कम्युनिकेट चलि दंगो बरक बलदिनि जनो कनसेन्ट हरजाक ब्राव दे विल कम सोन हाइसि